खुलुमबाय। बे समाव आं प्राइम 24 हेडलाइन्सआ दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोरांस्रि बर' गामि आरो बे सोरांस्रि बर' गामिनि साखाथियाव थानाय सेङाजान बिहारिगाव बिथांमोननि दिनैनि बिथांमोना दिनै बे समाव गोबां दैनि लोमसावनायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। देग्लायनि जुब जुब गोबाव सम अखा हानायनि गेजेरजों बिथांमोना देग्लायनि बोसोराव गिबि दैबाना, बे दैबानानि गेजेराव बिथांमोना दुखु खस्थ' सैनांदों। थारैनो बिथांमोननि न'खर न'खर हाबनानै जों बिथांमोननि दुखु सुखुनि सायाव गोबां बाथ्रा सावरायबाय। बिथांमोना फोरमायदों दा दै लोमनाया साननै जाबाय आरो बे साननैयाव बिथांमोना जानाय लोंनायनि उसुबिदा, दै लोंनायनि उसुबिदा, मोसौ मोसा दोननायनि उसुबिदा। बिथांमोना साफ्रोमबो न'खर न'खर आबादारि न'खरमोन। बिथांमोननि आबादफ्राव दै लोमनानै बिथांमोननि आबादा जिहेतु थैनायनि लामायाव आरो दा बे समाव बिथांमोननि दुखु सुखुखौ बिथांमोननि गामिनि दैदेनगिरि आरो सुबुंफोरनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लागोन आरो नोंथांमोना बुजिगोन। बिथांमोना बोसोरै बे दैबानाजों बिथांमोना भुगिनो गोनां जायो आरो लोगोसे बेयाव गरा गुनायनि समयसा दं। फ्रायनो बिथांमोननि गरा गुनाय समयसाया बारानिफ्राय बारा जाबोनानै बिथांमोना हयथ' देग्लायफोर बा देग्लायनि दिनाव जाहाथे मोजाङै बिथांमोना प्रटेकसन सरकारा खालामाब्ला बा बे गरा गुनायनि समयसानि सायाव सरकारा तदन्त बा खामानि मावाब्ला बिथांमोना बे जायगायाव थानो मोननाया गोब्राबसै। बिनिखायनो बिथांमोना गावसोरनि खुगानिफ्राय माखासे दुखु फोरमायगोन आरो बिथांमोननि दुखु फोरमायनायफोरखौ जोङो जाहाथे जोंनि प्रतिनिधि दैदेनगिरि राजनेताफोरा थाबैनो नोजोर होनानै जाहाथे बिथांमोनखौ बे जायगायावनो थानो हानाय जाहाथे रैखाथि गरा गुनायनि समयसाखौ समाधान खालामो, बेखौ नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों खावलायबाय आरो बिथांमोननि जिहेतु दुखु सुखुखौ नोंथांमोननो प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों फोरमायनो नाजाबाय। सम मथे नोंथांमोना मोनो ना मोनायो? बेबायदि रेसन पार्टिया एसे गोबाव जायो, मालाबा सानब्रै जायो, मालाबा सानथाम, मालाबा सप्तासे जायो आरो। अब्लाबो मोनदों मोननाया, बोसोरफ्रोमबो जों मोनबाय थादों मोननायालाय रेसन पार्टिखौ। एबारनि समाव नोंथांमोना माब्ला लुगैदों? एबार समाव जों एसे थाबैनो लुगैदों, हय गाबोन बा संफोरनो मोननाय बादि बेखौ सुबिदाखौ जे खालामना होयो बेखौ जों लुगैदों आरो। आरो जोबथायाव नोंथांमोननि जिहेतु बे ओनसोला गराजों गायै गायै जिहेतु बे दैबाना समयसायाथ' बेखौ रावबो हमथानो, खिन्थु गरा समयसाया नोंथांमोनखौ नोंथांमोननि एरियाखौ लांहां लांहां जादों, बेनि सायाव मा सुबिदा माबायदि खामानि मावोबा बे नोंथांमोननि जायगाया बासिलांगोन? गरानि खोथाखौथ' एसे एनै मिथिजोब्बाय, अब्लाबो गरा खुरखानायाथ' बिराद स्पिडै खुरखादों। बेयो हय थागोन ना थाया आसा गैया, गाबोन बा गाबोन थांगोन संफोर थांगोन जागासिनो बे एरियाया। जोंनि बे सोरांसि खर'निफ्राय जुदि सेङाजान नाफांसिम जुदि होआबा बे दैमाया मास मोनसे बा 15 दिनफ्रावनो खावैमारि गादजों हाबलांनानै बहुद बिदिनो हाफोर खुरखालांनो हागौ, बा सेङाजानाबो थांनो हागौ, सेङाजान कयबत्र खावैमारि बे बिल बेफोरबो थांजोबनो हागौ, बेबायदि अबस्थायाव दं आरो दा। देग्लायनि गोबाव सम अखा हानायाव थांनाय बोसोरफोर बायदि नोंथांमोननि बे ओनसोलाव सोरांस्रि गामियाव दा दैबाना जादों, बेयाव नोंथांमोना मा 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 उसुबिदा जादों आरो बेयाव दा उसुबिदाखौ सरकारनिसिम मा फोरमायनो सानदों? उसुबिदाथ' जोंना गोबां जाना दं, जेरै गोबां गोबाव दिन अखा हानायनि जाउनाव माने मानसिफ्रा माइफोर लाम मोनाखै, सौनो मोनाखै आरो दैबानाबो जाना होबाय। दा माने सरखारनिफ्राय थाबैनो अनसुंथाइखौ मोनबा मोजां जागौ सानदोंमोन आरो। बेसेसो न'खरा? बे गासै जों गामियाव सोरांसि गामियाव 30 न'खर दं, गासैबो न'खरानो दा दै लोमजानानै दङ। बेखायनो जोङो सरखारनिसिम थाबैनो अनसुंथाइखौ होनानै रायजोखौ सुबिदा होयो बेखौ जों खावलायनाय थाबाय। नोंथांमोननि जिहेतु बे जायगाया मोनसे गिदिर दैमा बारनानै फैनो गोनां जायो, बेयाव नोंथांमोना थांफै जिहेतु हाथायफोर थांनो, बाजारफोर थांनो, माबा मोनसे मुवा लायनो थाखाय डक्टर थांलाय फैलाय बेफोरबायदियाव नोंसोर मोना माबायदि हान्थियो? बेहाय जोङो बहुद उसुबिदाजों थांनाय जायो, जोंहा नाव फिसा दं, नाव फिसाजों जों बारनांगौ जायो आरो थांफैयाव जोंहा बिदिनो खरसा बिदिनो 10 रां खरि होनाय जायो। बहुद गोजान, ओइ थांबाथाय सानसे नङाबा जों न'आव सफैफिना आरो, बेबायदि खस्थ'। जायगा जायगा बिदिनो हाब्रुबो दं, लामाफ्राबो थिग नङा, गामियावबो थिग नङा, ओरै बारनानैबो थिग नङा। बेफोरखौ सरकारा थाबैनो बानायना होबा जों गोजोननाय मोनगोन आरो। ओमफ्राय बेयाव जिहेतु नोंसोरो दा बेक्तिगत नाव बा सरकारि नावफोरबो नोंसोरनो सुबिदा होनाय जादों नामा? आरो सरकारि नाव गैयाब्ला नोंथांमोना थांलाय फैलायाव बे फिसा नावजों मालाबाफोर खैफोदाव मोगा मोगि जानो गोनां जादों नामा? बेबायदिथ' बेक्तिगत नावाथ' जोंहा खायफा दं खायफा गैया। थांलाय फैलायाव मालाबा बिदिनो एसे उसुबिदा जायो, गिलुं गिलुं थांनांगौ जायो जोङो। बिदिनो नायै नायै मानसि साबा साब्रै बिदिनो लाना थांनांगौ जायो। आरो सरकारिबाबो जों बेबायदि थांलाय फैलायनि थाखाय नावफोर मोनाखै आरो बायदिसिना सुबिदा बिदिनो धरिलक थांलाय फैलायनि बिदिनो खरसा फाथिबो बिदिनो माबा मोनाखै आरो। আমাৰ চেঙাজান অঞ্চলবাসী অসুবিধাৰ সন্মুখীন হৈ আছে। কিয় যে আপোনালোকে দেখি আছে বানপানী সমস্যা, টিউবৱেলকেইটা চব পানীত ডুব গৈছে। ফাৰ্ষ্ট টাইমটো পানীৰ সমস্যা, যিটো পানীৰ পৰা এইটো বেয়া পানী খালে মানে মানুহৰ বেমাৰ হয়, বেমাৰ আজাৰ মানে বিয়পি আহে। আৰু লগতে আমাৰ যে পশুধন এইকেইটাও আমি য'তে ত'তে ওখ ভেটিত আশ্ৰয় ল'ব লগা হৈছে। এইটো পানী শুকোৱাৰ লগে লগে চব পলস দিয়া ঘাঁহ খাব, পলস দিয়া হেৰি কৰিব, চব খাই খাই মানে বেমাৰ আজাৰত মানে যোৱাবাৰো বহুত গৰু ম'হ মৰিলে, ছাগলীও মৰিলে। সেইটো কাৰণে চৰকাৰক মই এইটোৱে অনুৰোধ কৰিম যে আমাৰ যিখিনি পশুধনৰ খাদ্যৰ নাটনি এইটো অতি শীঘ্ৰে মানে পূৰণ কৰি দিব লাগে। কিয় যে আমাৰ ভুক্তভোগী ৰাইজে বছৰে বছৰে খেতি পথাৰটো নষ্ট হৈ গৈ আছে, বছৰে বছৰে নষ্ট কৰি পেলাই মানে আমি ৰাইজে ইমান ভুক্তভোগী হৈছোঁ যে কি ক'ব, তাৰ ক'বলৈ কোনো শব্দ নাই। হা, প্ৰতি বছৰে আমি আলি পদূলিৰ দেখিছে আপোনালোকে কেনেকুৱা কণ্ডিশ্যন। আলি পদূলি যদি ইয়াত ডাঙৰ ডাঙৰকৈ আলি হোৱা হ'লে তেতিয়াও তাত আশ্ৰয় লৈ কিছুমান থাকিব পৰা যায়, কিন্তু ক'ৰবাত ক'ৰবাত হয়তো প্লেটফৰ্ম আছে, ক'ৰবাত ইয়াত প্লেটফৰ্মে নাই, তেনেকুৱা সমস্যাত আমি ভুগি আছোঁ। আৰু প্ৰতি বছৰে আমাৰ ব্ৰহ্মপুত্ৰ আৰু লালী নদীৰ গৰাখহনীয়া লাগি লাগি বিঘাই বিঘাই লৈ গৈ আছে। চৰকাৰক আমি আহ্বান কৰি কৰি কিছু সমস্যা মানে চেঙাজানৰ যিকেইটা মানে আমাৰ যিমান পূৰণ কৰিব লাগে ইমানকৈ দিয়া নাই। পাৰ্কোপাইং কেইটামান দিলে, এই পাৰ্কোপাইঙে মানে ইমানকৈ কাম কৰিব পৰা নাই, তথাপি অলপ ছেফ হৈছে। সেইটোকে চৰকাৰক মই অনুৰোধ জনাম যে অতি শীঘ্ৰে আমাৰ এইটো বানপানী আৰু গৰাখহনীয়া সমস্যাটো সমাধান কৰি দিব লাগে। আপোনালোকৰ ঘৰত ভেটিত সোমাই গৈছে নেকি? কিমানমান দ হয় আপোনালোকৰ ভেটি বা ঘৰত, বা এতিয়া গৰু ছাগলী ম'হ আপোনালোকে কেনেকুৱা থৈছে? আমি গৰু ছাগলী ম'হ যিকেইটা ওখ ওখ ঠাই তাত আমি থৈছোঁ আৰু কিছুমান প্লেটফৰ্ম আছে, প্লেটফৰ্মত থৈছোঁ। আপোনালোকে দেখিছে কিমান সমস্যাৰ সন্মুখীন হয়, ঘাঁহ পাবলৈ নাই, ঘাঁহ য'ৰ ত'ৰ পৰা যোগান কৰি আমি যেন তেন মানে জীৱটো বচাই আছোঁ আৰু এনেকুৱা সমস্যাত ভুগি আছোঁ। আৰু বৰ্তমান যদি পানীটো শুকোৱাৰ লগে লগে চৰকাৰে ব্যৱস্থা নকৰে তেতিয়া আমাৰ ইয়াত মানে খাদ্যৰ নাটনি, বোকা খাই পেলাই মৰিব ধৰিব। আৰু ইয়াত দেখিছে কেনেকুৱা চহৰ অঞ্চলত সমস্যা, এই এখন চিকিৎসালয় নাই, যিহেতু ভেটেনাৰী ডিপাৰ্টমেণ্ট নাই, যিটো মানুহৰ মানে চিকিৎসালয় নাই ইয়াত। এনেকুৱা চিকিৎসা মানে নথকাৰ কাৰণে আমি এটা টেবলেট খুজিবৰ কাৰণে আনিবৰ কাৰণে আমি ইয়াৰ পৰা নাও লৈ 5 কিলোমিটাৰ 6 কিলোমিটাৰ যাব লগা হয়। এনেকুৱা সমস্যাত এতিয়া আমাৰ ৰাস্তা বিচ্ছিন্ন হৈ আছে বানপানীৰ কাৰণে, নিজৰ নিজৰ ব্যক্তিগত নাও লৈ পেলাই মানে যাব লগা হৈছে। কিছুমান ঘৰতো নেৰানেপেৰা পৰা বৰষুণ দিয়াৰ ফলত মানে আমাৰ ইয়াত ৰাইজৰ মানে ধান চান শুকাব পৰা নাই, নানা ধৰণৰ সমস্যা হৈ পেলাই মানে খাদ্যৰ নাটনি হৈ আছে, দোকান নাই ইয়াত। সেইটো কাৰণে ৰাইজে বিৰাট অসুবিধাত মানে ভুগি আছে। সেইটো কাৰণে অতি শীঘ্ৰে মানে খাদ্যৰ যোগান ধৰিবৰ কাৰণে চৰকাৰক আহ্বান জনাম মই। আৰু গৰু খাদ্য যি নাটনি হৈছে এইটো চৰকাৰে অতি শীঘ্ৰে আমাক ইয়াত যোগান দিয়ে, তাকে আহ্বান কৰিম। আৰু প্ৰতি বছৰে যে বান গৰাখহনীয়াৰ সমস্যা আছে, গৰাখহনীয়াৰ প্ৰটেকশ্যন দি আমাৰ এই চেঙাজান অঞ্চলবাসী ৰাইজৰ সমস্যাটো সমাধান কৰে, এইটোকে আহ্বান কৰিম। যে জোনাই বিধানসভা সমষ্টিৰ MLA Bhuban Pegu ডাঙৰীয়াই যে কৈছিলে এই জোনাইখন 3 বছৰ পাছত বানমুক্ত জোনাই গঢ়ি তুলিম বুলি কৈছে, ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব? আমাৰ বিধানসভা সমষ্টি জোনাই বিধায়ক মহোদয় আহি পেলাই আমাৰ চেঙাজানত আমাৰ ইন্দিৰা প্ৰাথমিক বিদ্যালয়ত উপস্থিত হৈ নিজে কৈ গ'ল যে 15 দিনত মানে প্ৰটেকশ্যনৰ ব্যৱস্থা হ'ব। আৰু প্ৰটেকশ্যনৰ ব্যৱস্থাটো তেখেতটো কৰিলে, কিন্তু যিমান পৰিমাণে দিব লাগে ইমানখিনি নহ'ল। আৰু 3.5 কোটিৰ প্ৰজেক্ট মানে ইয়াত ক'লে যে হ'ব, এইটো 3.5 কোটি প্ৰজেক্টটো এতিয়ালৈকেতো আহি পোৱা নাই। গৰাখহনীয়া দিনে দিন বিঘাই বিঘাই মানে খহাই নি আছে। এনেকুৱা সমস্যা হ'লে যদি কেনেবাকৈ আমাৰ চেঙাজান চৰাংচিৰিৰ মাজেদি কাৱৈমাৰী পাৰঘাটত সোমাব লয়, কাৱৈমাৰী পাৰঘাটত সোমাব ল'লে মানে এই লামাজান অঞ্চলবাসী ৰাইজে পূৰা সন্মুখীন হ'ব এই সমস্যাৰ। যিহেতু গাঁৱে গাঁৱে বিলীন হৈ গৈ আছে, প্ৰতি বছৰে গাঁৱে গাঁৱে বিলীন হৈ যাব। এনেকুৱা সমস্যাটো প্ৰটেকশ্যন দি অতি শীঘ্ৰে মানে সমাধান কৰিব লাগে। পীযুষ হাজৰিকা ডাঙৰীয়া নিজে আহি চাই গ'ল ইয়াত, কিন্তু এতিয়ালৈকে প্ৰটেকশ্যনৰ ব্যৱস্থা হোৱা নাই যিমান পৰিমাণে হ'ব লাগে। সেইটো মই আমাৰ এইটো ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ চৰকাৰ অসমত নেতৃত্ব লৈ আছে, মই এইটো আহ্বান কৰিম যে অতি শীঘ্ৰে আমাৰ সমস্যাটো সমাধান কৰিব লাগে, যি গৰাখহনীয়াৰ সমস্যা।